उदालगुरि जिल्लायावबो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि केम्पास गायसनजानो थांगासिनो दं। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि उदालगुरि केम्पास गायसनजानो गोनां जायगाखौ नायनो फैनायजों लोगोसे सावरायनायखौ नुनो मोन्दों मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार आरो मिरु एबसुनि दैदेनगिरि बिथांमोनखौ। दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दैफां नोलोबारि ओनसोलाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि केम्पास गायसनजानो गोनां जायगाखौ नायनो फैनायजों लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि उदालगुरि केम्पास MDCजों सावरायफैनायखौ नुनो मोन्दों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेबथुमगिरि डक्टर सुबुं बसुमतारी, डक्टर मोनजिल बसुमतारी सोलोंथाइ नेहाथारि रेबथुमगिरि, डक्टर बिरफुं नार्जारी आनजाद सामलायगिरि, डक्टर रिमोनला बसुमतारी रेबथुमगिरि PS, लोगोसे मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर', लोगोसे मिरु एबसुनि नेहाथारि आनन्द दैमारी आरो उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारी, लोगोसे गाहाय नेहाथारि बाबुल बर' आरो उदालगुरि जिल्ला UPPL नि आफादगिरि रबीन्द्र बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि रतेन्द्र दैमारी, लोगोसे नोलोबारि दख'र एबसुनि आफादगिरि मानिक बसुमतारी, गाहाय नेहाथारि दानसोरां राभा, लोगोसे नोलोबारि प्राइमारि BHS नि आफादगिरि उदय ब्रह्म, गाहाय नेहाथारि प्रदीप दैमारी आरो ओनसोलनि गोरों गोरा मेलेमजिबि सुबुं बिथांमोनजों सावरायनायखौ नुनो मोन्दों। सोरबा सासे अथ'रिटिखौथ' बुंनांगोन, जायगानि एरियानि सोरबा सार्कल अफिसार बा सोरबा एसे अथ'रिटि माबाफोरखौ हमनानै बुंनायखिनि नैबे जिनिसा पेपार गोजोन्थों गिबियावनो गोजोननाय बावबाय। आसाम गभर्नमेन्टनि केबिनेट डिसिसन बादियै जे उदालगुरिनि डिस्ट्रिक्टनि आन्दाराव बा उदालगुरि टाउननि सेरावनो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि मोनसे केम्पास जानांगौ बा जानो थांगासिनो दङ। बे जानो थांनो नागिरबाय थानायनि जायगाखौ माने बिनि केम्पास जे केम्पासाव जोङो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि उदालगुरि केम्पासखौ गायसननो थांदों, बेखौ जों दिनै नायथिंनो होननानै फैदों। आरो जोंनि रिलायेबल सर्सेस माने जों माबानिफ्राय अफिसियेल माबानिफ्राय जों बेखौबो मिथिनो मोनबाय जे अलरेडि नैबे एरियायावनो बड'लेण्ड दैफां नोलोबारियावनो नैबे उदालगुरि केम्पास बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्दाराव जे केम्पासा जानो थांगासिनो दङ, बेनि थाखाय एलटमेन्टबो मोनखाबाय। बे जिनिसा कनफार्म जाबाय आरो दा एलटमेन्ट मोनखाबाय जेखन जोङो हा मोनबाय, दा माखासे इनफ्रास्ट्राक्चारा बावनो फैसिगोन। फैनायजों लोगोसे बिल्डिं थिल्डिङा जानानै फैयोबा जोंनि एकाडेमिक सेसना नैबे फैबाय थानाय माबानिफ्रायनो स्टार्ट खालामनो थाखाय जोङो मिजिं थिदों। ओमफ्राय बेखौ जों आसा खालामबाय गभर्नमेन्टनि साइडनिफ्रायबो एखे बे स्पिरिटखौ लानानै आवगायबोगोन आरो जोंनि बे एकाडेमिक सेसनखौ स्टार्ट खालामनो हागोन होननानै आसा खालामदों आरो बे जानांगोन। आरो सानो बे जायगानि बयबो आरो जोंहा बेनि सायावनो मोनसे मेनेजमेन्ट कमिटिबो दानानै होखादों। मेनेजमेन्ट कमिटि आरो जोंनि पेरेन्ट इन्सटिटिउसन माने बड'लेण्ड इउनिभार्सिटि जयैनो जोङो लोगो नांनानै जयैनो जोङो जाहाथे नैबे फैगोन बोसोरावनो जाहाथे फैगोन बोसोर नङा नैबे सेसननिफ्राय जाहाथे स्टार्ट खालामनो हायो, बेखौ जों जेसे हागौ एसे ट्राइ खालामनानै मोगथाङाव महर होहोनो होननानै जों गोसोआव थि लादों आरो दा बेखिनि आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जे उदालगुरि केम्पास दैफां नोलोबारियाव बेखौ गायसननानै स्टार्ट खालामनायनि जि मोनसे थांखि, बेखौ जाफुंसार महर होनो थाखाय दिनै बेयाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि मानगोनां रेजिस्ट्रार आरो एकाडेमिक रेजिस्ट्रार, डेपुटि रेजिस्ट्रार बा कन्ट्रलार अफ एग्जामिनेसन गासिबो टिमा फैदों। लोगोसे बेयाव बे केम्पासखौ गासै बिथिंनिफ्राय लकेलनिफ्राय मदद होनो थाखाय मोनसे डेभेलपमेन्ट आरो मेनेजमेन्ट कमिटि लेन्ड एलटमेन्टनिफ्राय लानानै गासै खामानि मावनायनि थाखाय दानानै लादों। बेयाव टिम दङ। जोंहा टंला कलेजनि मानगोनां प्रिन्सिपालबो दङ, गासै जिल्ला एबसुनि, आनसलिकनि, बर' थुनलाइ आफादनि आरो बे ओनसोलनि मेलेमजिबि गावबुरा बयबो दङ। दा गुबैयै सरकारा जोंनि एबसुनि आरो बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजानि जि दाबि, बेखौ बिथांमोना सिगाङावनो एक्सेप्ट खालामदों, एनाउन्समेन्टबो होबाय, केबिनेटआव डिसिसनबो लादों आरो जोंनि रायज्लायनायनि माइनट्सआवबो डिसिसन होदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगु। आरो फाइनेलि बेखौ गोलाव समनिफ्राय कमिटमेन्टल' जानानै थायाबासिनो प्रेक्टिकेलाव ग्राउन्डआव बेखौ मावफुंनांगौ आरो जोंनि स्टुडेन्टफ्रा जायगायावनो बे माने भास्ट एरिया आरो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्ट जिहेथु एनरलमेन्ट आरो एडमिसनाव गोबां क्राइसिस जों नुदों, गोबाङानो एडमिसननिफ्राय बन्सित जायो, इनटेक केपासिटिया खम। दा बेखायनो गोख्रै जानांगौ आरो जानांगौनि सार्थआव गिबि मन्थ्रिजों रायज्लायनाय जादों आरो सोलोंथाइ मन्थ्रिजों रायज्लायनाय जादों जे बिनि फाइनान्सियेल बाजेटनि बे बाजेट जा सेसन सोलिगासिनो दं बेयाव हमनांगौ। बिथांमोना एग्रि जादों। लोगोसे पस्ट क्रिएसन, टिचिं नन टिचिं स्टाफ, इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट गासै बिथिं
टेकनिकेल नन टेकनिकेल गोबां खोथा दङ बेयाव बे अफिसियेल खामानिफोरखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटि आरो नैबे मेनेजमेन्ट कमिटिया हा हुनि जि दायित्व थाबाय आरो आसाम सरकार जइन्ट मोनसे इनिसियेटिभआव मावनांगोन एबसुआ मोनसे दायित्व दङ हिसाबै जोङो बेखौ सरकारखौ नारसिनबाय थादों सरकारा एग्रि जाबाय जे देग्लाय बोसोरनिफ्रायनो बेखौ स्टार्ट खालामनांगौ आरो बेयाव डिग्री मडेल कलेज दङ बेजों लोगोसे इन्टिग्रेटेड कर्स जे डिग्रियाबो जागोन आरो पोस्ट ग्रेजुएसन मोननैबो जुदि ग्रेजुवेट आरो पोस्ट ग्रेजुवेट जुदि बेयाव कमप्लिट खालामनो हायोब्ला मोनसे बे इन्सटिटिउसननि मोनसे हाब जागोन आरो जोंनि स्टुडेन्टफ्रा गोजौ सोलोंथाइ लानायाव खाबु जागोन दा बेखायनो देग्लाय बोसोरनिफ्राय आरम्भ खालामनो थाखाय जेसेबां जोंनि जि मावनो गोनां दङ एबसुनिफ्राय मदद होनो गोनां दङ इउनिभार्सिटिखौ सरकारखौ नारसिननानै आदाय खालामनांगौ दङ बे बिथिङाव जोङो हाबा मावलांगोन आरो दिनैनि साना बेखौ जाफुंसार होनायनि थाखाय मोनसे स्टेप आगान बारायबाय नेक्स्ट स्टेपाव जों माखासे खामानिफोरखौ जिरायनानै जोङो कमप्लिट खालामनायनि परिकल्पना खालामगोन गोजोन्थों जोंहा जोंनिनो इउनिभार्सिटि जिहेतु दंखायो बिनिनो मोनसे केम्पासा स्टार्ट जानांगौ बाखि उनाव जिखिनि जानो गोनां दं बे सोलिबाय थागोन दा प्रायरिटिया बे आरो क'क्राझाराव बड'लेण्ड इउनिभार्सिटि क'क्राझार इउनिभार्सिटि मोननै इउनिभार्सिटि जोङो जिहेतु फुल प्रेजेन्टलि मोनगोन मोनसेयाथ' दंखायो बेबो जोंनि थाखाय मोनसे केपिटेल इन्सटिटिउसन जागोन आरो बेखौ लासै लासै डेभेलप खालामनानै जोङो केम्पासब्लाबो मडेल मोनसे केम्पास बानायनांगोन आरो जोंहा टिमा बयबो मजबुतखा आं बेखिनिखौनो बुंनानै रायजो राजानि जिखिनि मोनसे मदद हाखौ दिहुनना होनायनि बेलायाव बा इन्सटिटिउसनखौ डेभेलप खालामनायनि बेलायाव आरो जोंनि स्टुडेन्टफ्रा बेयाव फरायनो मोनगोन कमिउनिकेसननिफ्राय लानानै गासै जेनेबा बेयाव बायदिसिना फालांगिनिबो मोनसे बेयाव डेभेलप जागोन आरो एज ए हल एकाडेमिक आरो इडुकेसन जि मोनसे जोंनि सेटआप बियो ओनसोलाव मोनसे इम्पेक्ट गोलैगोन